Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैबो फुङावनो ब्लग खालामलायबाय आरोना नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलायदो माने दिनैबो आङो नै मेख्ला गाननानैसो भिडिअ बानायलायबाय आरोना माने आंखौ मानसिफ्रा होनसोयो आरोना माने मेख्ला गाननानै भिडिअ बानायो दख'ना मा होनो इदि अग्रं ना मा होनो अग्रं गाननानै भिडिअ खालामनाङा लांगा गान बिदि आरोना ओमफ्रायहाय माने आङो बिदि गानदावनानै सर' जाबाय आरोना माने अयभास जाबाय बेखौनो गाननो मोजां मोनो दानिया गानदावनायखाय ओमफ्रायहाय माने आङो दाबो दायो फुंनि ओंखाम संखांबाय ओमफ्राय ओंखाम जानानै जोङो माइ हाननो नागिरदों माइ फाननो नागिरदों बै दुलिखौहाय दुलिसे फाननो नागिरदों आरोना बाबुनि मोनसे कर्म फैगौ ओमफ्राय बेवहायबो फैसा नांगोन ना ओंखायनो न' इसे बानायनायावबो फैसा माखायानो स्लिम जाजोब्बाय बेखिनियावनो आरोना ओमफ्रायहाय फैसाया थोहैस्लाबनाय नङा होननानै माने दायो माइआ मा होनो ओंखायनो एसे फानखानो नागिरदों उनाव दाम खमायनोबो हानाय ना स' बेखायनो दायो ओंखाम जाग्रोना लानोसै ओमफ्रायहाय ओंखाम जाखांनानै जोङो माइ बहनसै बोराय बुरि सानैजों माने इसोरो लांनो फैबायानोमोन ओमफ्रायहाय जों सोआखै नालाय बै नै बस्थाखौ जों माइ सुग्राखौ जों दोननानै गालांबाय आरोना ओमफ्राय दायो जों ओंखाम जाग्रोना लानोसै सना नोंनि अननायावनो आं थांनानै थागोन आं नोंनि बिखायावनो अरायबो थागोन हांसो गारामानि माथो ओमफ्रायहाय भाजाया नै आलु गाजर ओमफ्रायहाय लेस्रि ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय मा होनगोन मा होनोमोन दायो जुखाम माखयबो होनो सोरबा सोरबा जुखाम स' गाइस दिनैहाय मिरामिक्स आरोना जेबो गैया माने नै आलु लेस्रि ओमफ्रायहाय गाजर ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय जुखाम बरिया गोथाव जायोलै जुखामखौ फुङावनो आदाया होफैदोंमोन ओमफ्राय दायो भाजा जाबाय सिथमनि जानांसिगोन आरो उपाय गैया जाया गथ' गोरलै बायदि नुडल्स जाहान्दों ओंखामजों उपाय गैया फाख्रियाव नों हाब आं हाबा साथाम नांगौमोन साथामा मोजां जागौमोन सासे दुख्लिजों हमनानै सासे बस्था फोरना होबा 63 नोंना दे गाखो नों नङा आबैयासो जुबा 12 दे मारलायदोलै 64 60 केजिनि सायाव आसल दुख्लियालाय दाखा दं हाया तुलनांगोन सिरनांगोन ओइ सिरखौ गंसेलायनि होमबा नैथिं गाना गाखोनांगोन र' सिरलायनि होलांबावदो ओइ मोजांखौ नायना सोग्रो गोसोसो आंनि माइखौसो गुग्ला खालामजोबगोन मिसाखौ मा होनो बिगानैजो मनसे नामा दाखालि होननाया माबायदि होनदोंमोन बेसरनि लेक्सार खिथानाया माबायदिमोन मिसाखौ मा बुंनो মই সাদা मा होनो मारियासु खानथरसु मिसा नखर होनो रानस्रोमजोब्बाय माबाजों थिंनि सान्दुंनि थाबजों
हाबाय हाय माइ बहनग्राया उन्दुनो खाबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आइदै खालि जाबाय बे मोनसेया खालि जाबाय जानायनि माइ बहनना सेस अबस्था गैला नै थुल्ला जाजोब्बाय गारामा सानाया बारा जासिनो आंना मास्कबो लाबावाखैसो जुखाम सावदे जुखाम नै गेसावनो सावबाय आङो ओरैनो नायनाय एयाव गाखोहैनाय दहायनो बायदि थांनाय एयाव गाखोहैथां दहायनो बायदि Lesya sanya nih, tiar baik.